खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। जों दा बिदिनो बानायनांगौ बोराय बुरै सानो बेरायगासिनो बिसमुरियाव सौद'नो बिसमुरियाव बेरायानो मा लायखोनो बिथिं बै नुहुरनाया साहा बागान बेखौ नायहैनो नागिरदों जोङो। ओइ नै न'आ बै बिसिबा गोलाव थाबायबोबाय जानला मानला थु थु होना माया दसे बेरायबाय आब'नाव थांनायाव नोंथांमोनहाथ' नुखाबाय गौरांनि ब्लगखौ नायदो नोंथांमोनहाथ' बयबो नुखाबाय गौरां पार्कखौ थेवबो आंनि भिडिअनि थ्रुयैबो जाय नायनो लुगैबावदों नायबावदो नोंथांमोनहा। गोबां बेरायनो सानदोंमोन नै लामाफ्रा बिराद मोजां गुवार आरो बिराद बेरायबावनो सानदोंमोन बाट हागोन ना हाला मिथिला। मार्चार्सफोरनि बे माबायावबो हाबहैनो सानदोंमोन हाबहैनो हागोन ना हाला मिथिला। नै बेरायगासिनो जोङो लोगोफोर जि गरम सान्दुं गोसायाव गारि लानानै फैबा ओइसिम थांनो हागौमोन। साहा बागानबो दङ एसे बांद्राय गिदिर नङा आरो फिसा फिसाबाबो एसे माबा नै बोराया एसे नायहैनोसै नोंथांमोननोबो एसे देखायनोसै। माने आङो बिथिंजाय साहा बागान दंलायलायो होननानै सानाखैमोन आरो गोजौ गोजौ जायगायावसो जायोना हाजोआवसो एसे गोजौ गोजौ जायगायाव गायदों आरो बे साहा बागानखौ। जि मेंबावबायसो जोङो थांफिननोसै न'आव दाहाय क'क्राझारजों थांगोन। आंनि मिस्टारनि बिमाया क'क्राझारनिमोन नालाय ओमफ्राय बिबैमोन दङ ओमफ्राय हाबलांनो नागिरदों आरो माने आब'मोननिफ्राय खाथि जाथारबाय नालाय बिराद गोबाव जाबायनो गावबो फैयिया गोदो उन्दैयाव खनसे ना खननैल' फैनायमोननो ओमफ्राय गावहा दाबो नुनानै सिनायलायबावबाय नै बिबैमोनखौ। मैया जों गौराङाव थांदोंमोन थिथागुरियाव नालाय ओमफ्राय नायलांनो नागिरदों आरो नोंथांमोननोबो एसे खेबनाय जायोब्ला भिडिअ खालामनो हायोब्ला देखायगोन ओमफ्राय भिडिअ खालामनो हायाब्लाथ' देखायनाय जानाय नंला। दा नोंथांमोननो बे साहा बागान फिसाखौनो देखायसाबनोसै लोगोफोर नायलांबाय थादो। सिन्दुर गानबावा देन्जारसो नै एसे गिदिर गिदिर दंमोन। एरायनोबो रोङा मानसियाबो बिथिंसो लामाया फुलुंनानैखि जानला मानला अबावबाय माबा खिनो नागिरबाय बोराया साहा बागाना बुरिनि साहा बागानखौ नोंथांमोननो देखायनोसै आङो। बिराद मोजां नुयो लामा सेरना नै लामाफ्राबो मोजां गोजा फिस गोजा गुवारानो बैबो बिराद गुवार बै नुहुरदोंना जुमबो बेबो बिराद गुवार साहा बागाना थांगोन ना थांलाथाय बोराया एकदम गुवारथार नैबेथ' गुसेबसो लांबाय आसोला साहा बागाना खाबायलां मोनसे गुसाखा ओमफ्राय साहा बागाना
दर बेबि नुथारदों आंखौ जा फुंबायना आङो जानायल'खा सान्दुं गोसाथार ओइनो फैगौ आसोला बोराया सोमखोर सोमखोर साहा बागानाव नों फैगोन होननानै दिनैसो आं हमदांदों नोंगौसो बिराद मोजां साहा बागाना थुथुं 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 खादो ओरै होलांबाय बोराया खानाय गोजाखा नै खाखांनाय गोजा बिराद मोजांलै भिउसा बै गिदिर साहा बागानाव थांबावगौमोन सिबावबाय बियो साहा बागान नायनो फैनायानो जेराव थाङो बेयावनो खिनायल' सानसेयाव 10 बार जायो खिनायानो दानो खनथाम जाखाबाय